खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव जोङो गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय। बेनि उनाव जोङो नोंथांनिफ्राय जों मोनसे खोथा जोङो मोनथिबावनो नागिरगोन। बावैसो जोंनि बर'फोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां मोनफैदों आरो बे मोजां खौराङा नोंथांमोना गासैबो मोनथिखागौ आरो नोंथाङाबो मोनथिगौ जे जोंनि बर'फोरनि थाखाय मोनसे सेपारेट डाइरेक्टरेट होनाय जाबाय। बड' मिडियाम आरो लोगोसे आदार ट्राइबेल लेंगुवेजेसफोरनि थाखाय मोनसे सेपारेट डाइरेक्टरेट होनाय जाबाय। दा बे होनायनि सायाव जे बर'फोरा माबाफोर मुलाम्फा जागोन खहा जागोन आरो गुबुन आदार देन माने बड' मिडियाम गुबुन ट्राइबेल्सफोरा मा मुलाम्फा जागोन नोंथाङा बेनि सायाव माबाफोर बुंगोन नामा? दाखालि बावै जि 5 सेप्तेम्बराव थामहिनबा फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियामखौ फोसावबाय। दा बेनि थाखाय आं गिबियावनो आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार बिथां सर्बानन्द सन'वाल लोगोसेनो एडुकेशन एन्ड फाइनेन्स मिनिस्टार सार हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोननिसिम आङो साबायखर बावहरो। बिथांमोना बर'नि जि गोलाव समनि दाबि बोनाय सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियाम बेखौ जाफुंसार महर खालामनानै होनायनि थाखाय। दा बेयाव मुलाम्फा जानाय जायनि बाथ्राखौ जों सावरायोबा थारैनो बेहाय बर' बिजोंनि जिथु बर' बिजोङा थारैनो मुलाम्फा जागोन होननानै आं सानो। दा माबोरै मुलाम्फा जागोन होननानै जों सानोबा बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ जोङो नायोबा गोबाव समनिफ्रायनो जोङो माखासे जेंनाजों मोगा मोगि जोङो जाबोनायखौ नुनो मोनदों आरो जाय जेंनाफोर जानायनि थाखायनो जोंनि बर' फरायसाफोरनि जोंनि बर' बिजोंनि फरायसालि आरो बर' फोरोंगिरिफोरा जौगासार जानो हायाखैमोन। दा सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियाम जानायनि गेजेरजोंनो जोंनि बर' बिजोंनि माखासे जेंना जेंसिया सुस्रांजासिगोन होननानै आं सानो। दा जेरै जेंनानि बाथ्रा जों सावरायोबा जोङो बोसोरफ्रोमबो जोङो लेखानि थाखाय जोङो सोमावसारनो गोनां जाबाय थायोमोन। नांगौ बायदि समाव जोङो लेखा मोननो हायामोन, जायनि थाखाय जोंनि फरायसा बिथांमोना नांगौ समाव जोङो मोजाङै फरायनानै मोजां रिजाल्ट खालामनो हानायनिफ्राय जोङो सोरजिनानै लानो गोनां जायोमोन। दा बे बेलायाव लेखानि जि जेंना बेयो थारैनो सुस्रांजासिगोन होननानै आङो सानो। आरो लोगोसेनो बे सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियामनि गेजेरजोंनो फोरोंगिरिफोरनि जेंना आरो फरायसालिनि बायदिसिना गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाफोरा माखासे बिथोननि गेजेरजों नायफामजानानै खामानि मावजागोन होननानै आं सानो। आरो लोगोसेनो सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियामनि गेजेरजों जोंहा मोनसे जोबोद मोजां मोनसे मुलाम्फा जागोन होननानै आं सानो। जेरैबायदि आसामनि आन्दाराव सेबा होननाय मोनसे बर्ड दङ, लोगोसेनो हाइ माद्रासा होननाय मोनसे बर्ड दङ। दा बे बर्डनि गेजेरजों आसामनि मादाव टप 10 सायख'यो। दा बे बेलायावनो सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियामनि गेजेरजोंबो बर' फरायसाफोरखौ आलादायै जिथि मासि टप 10 सायख'नो हागोन आरो बेनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरा मोजां मोनसे थुलुंगा लानो हागोन आरो मोजां मोनसे थांखि आरो दिग लानानै गोजौ सोलोंथाइ लानायजों लोगोसे गावबा गावनि जि थांखि बेखौ मोगथां महर जाफुंसारनायाव जेब्लाबो थुलुंगानाय मोननानै जाफुंसार जानो हागोन होननानै आङो फोथायो। नंगौ, नोंथां बुंनाय खोथाया थारैनो नंगौ। बर'फोरा गोबां बेवहाय खाबु मोननायनि चान्स दङ। बिथाङा बुंलांबाय बिजाबनि जोंहा प्रब्लेम्सफोरा बे सल्भ जानायनि बे मोनसे मा दङ जोंहा चान्स दङ। लोगोसे फोरोंगिरि जेंनायाबो जोबस्रांगोन होननानै बिथाङा बुंबाय आरो लोगोसेनो जे बर'नि गेजेरावबो जोङो मोनसे आलादायै टप 10 माने बर'फोरखौ सायख'नाय जागोन, बे खोथायाबो नंगौ थारैनो। बेनि उनावहाय जोङो नुनो मोन्दों जोंनि बर' फरायसाफोरनि थाखाय जोंनि बर'नि जिथु सोलोंथाइ जेंनाफोरखौ सुस्रांनायनि बेलायाव गोबां माहारियारि आफादफोरा जोंनिया खामानि मावबोगासिनो दङ आरो मावगोनबो। दा नोंथांखौ जोङो सोंथि सोंनो नागिरदों बे बेलायाव जे सोलोंथाइनि सायाव माहारियारि आफादफोरखौ मा रोखोमै खामानि मावजानो नोंथाङा लुबैयो? दा जि सोंलुखौ नोंथाङा सोंबाय, दा बेयो जोबोद मोजां सोंलु। जोंनि बर' हारिखौ जौगासार खालामनांगौब्ला आं एसे आगोलावनो बुंदोंमोन सोलोंथाइया जोबोद गोनांथि होननानै। दा सोलोंथाइनि बेलायाव आङो माहारि आफादफोरखौ बर' हारियाव जेसेबां माहारियारि आफादफोर दङ जेरै एबसु दङ गिबियावनो आरो लोगोसे बिएससि बर' थुनलाइ आफाद दङ स्पेसियेलि बे मोनथामा माबायदि खामानि मावजानायखौ लुबैदों? आरो लोगोसेनो बेजों लोगोसे गोबां माहारियारि आफादफोरबो दंबावो। दा लोगोसेनो सोलोंथाइनि बेलायाव बांसिनै खामानि मावो होनोब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादखौ आङो बांसिनै नुनो मोनो आरो मिथियो। दा
BSUआ सोलोंथाइनि बेलायाव बेसेबां खामानि मावदों मावाखै दा बेखौ आङो रोखायै बुंनो हाया। खारन गोदान जाबाय नालाय, मानो होनब्ला BSUआ गोदान बिथांमोना जाबाय नालाय। BPF राजखान्थि हान्जानि आन्दाराव सिङाव दाजानाय मोनसे फरायसा आफाद आरो बिथांमोना जेरैबायदि खामानि मावनांगौ बेखौ जोङो नुनो मोनाखै, बेखौ गोबां रायजो राजायाबो नुनो मोनाखै। दा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद होनो बुङोब्ला बर' हारिनि गोजाम मोनसे आफाद। बिथांमोना गोदोनिफ्रायनो सोलोंथाइनि बेलायाव आरो सोलोंथाइखौनो गुबै थांखि होनानै खामानि मावबोगासिनो दङ। दा बे बेलायाव आं बेखौनो खावलायबावगोन, सोलोंथाइनि बेलायाव जोंनि माहारियारि आफादफोरा जेरैबायदि खामानि मावबोदों बेनिख्रुइ बांसिनै खामानि मावलांबावनो हाथों आरो आं बेखौनो मिजिं खालामगोन इयुननि समाव जोङो सेपारेट डिरेक्टरेट फर बड' मिडिया मोनबाय होननानै जों जिरायना थाबा जानाय नङा। जोंनि खामानि मावनांगौआ बांसिनबायसो। दा बेखौ नोजोर लाखिनानै जोंनि मोनफ्रोमबो माहारियारि आफादा सोलोंथाइखौ जौगासार खालामनो थाखाय गोख्रोङै थांखि लानानै खामानि मावलांगोन आरो सोलोंथाइनि जे हाबा मावनाय बे हाबा मावनायाव मालाबाबो उनफिननानै थाया आरो गुबुन हारिफोरजों जोङो जौगासार जानो गोनां जायोब्ला समान समानै जोङो सोलोंथाइनि हारखौ जुदि लांनो गोनां जायोब्ला गोख्रोङै जों थांखि लानानै खामानि मावलांनांगोन। दा बेयाव आं बेखौनो खावलायगोन, जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरजोंल' जेबो जानाय नङा, जोंनि साफ्रोमबो सुबुंनि थाखोनि मानसिफोरा खामानि मावलांनांगोन आरो जोंनि लाइमोन फरायसा गोजौ सोलोंथाइ लानाय जायफोर फरायसा बिथांमोनाबो सोलोंथाइनि बेलायाव खामानि मावनांगौ दङ होननानै आं सानो। माहारियारि आफादनि बेलायावल' जोङो सोनारनानै थाबा जों सोलोंथाइखौ जोङो जौगासार खालामनो हानाय नङा। जोंनि साफ्रोमबोनि थाखोनि सुबुंफोरा खामानि मावनांगोन। दा इयुन समाव गोख्रों थांखि लानानै खामानि मावलांगोन आरो बर' हारिनि जि सोलोंथाइनि हार बेखौ आबुङैनो जौगासार खालामनो हागोन होननानै आंहा मोनसे बिसास दङ। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिटिउट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों, बेनो जाबाय बे इन्स्टिटिउटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिटिउटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव। मुकेश बर' बिथाङा गोबां मोजां बिथांनि साननाय हनायफोरखौ फोरमायलांबाय। आसा खालामो बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोना बिथां मुकेश बर' बुंनाय बिथांनि खायसे सुबुरुनफोरखौ मानिनानै सोलिगोन, अब्लासो जोंनि बर' माहारिया गेरेमसा जानो हागोन, साइडनिफ्राय जों दावगानो हागोन। बर'नि गेजेराव गोबां जेंनाफोर दंबावो, जेरै लकडाउननि थाखाय जोंनि बर' फरायसाफोरा गोबां जेंनायाव गोग्लैगासिनो दङ। बेबो जोंनिया खायसे गोबां जेंनाफोर दङ आरो लोगोसेनो बर' फरायसाफोरनि गेजेराव गोबां आरोबाव जेंनाफोर दङ। बे जेंनाखौ जों बुंनानै फोजोबनो हाया आरो जों बेखायनो दिनैनि नैबे टक श'खौ जोङो बेखिनियावनो जों फोजोबनो नागिरगोन आरो इयुनावहाय जों बिथां मुकेश बर' बिथांखौ जों इयुनाव लेंहरबावनानै जोंनि बर'नि जिथु फरायसाफोरनि जेंना बेनि सायाव जोङो गुवारै आरो सावरायबावनो नाजागोन। थ' बेनिखायनो बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय जों निमाहा बियो, मानोना जों बेखिनियावनो जोंनि नैबे सावरायथुन टक श'खौ जोङो दोनथ'नो गोनां जाबाय। नाथाय दोनथ'नाय आगोल जों बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ जों साबायखर जासिहरबाय आरो लोगोसे जोंनि स्टुडिअ'आव फैनानै बिथां मुकेश बर'आ बिथांनि साननाय सानस्रि आइडिय'लजिखौ जोंनि बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथांमोननि सेराव फोरमायहरनायनि थाखाय जोङो रोजासे साबायखर जासिनानै जोङो दिनैनि बड'लेण्ड खौरांनि जों जिथु सावरायथुन आयदाखौ एसेबां फोजोबनाय जाबाय। खुलुमबाय। दा जोबथारनायाव आं बेखौनो साबायखर बावनो नागिरदों, बड'लेण्ड खौरांनि जि टिम बिथांमोना आंखौ लिंहरनानै जिखिनि सुबिदा होबाय बेनि थाखाय आङो साबायखर बावबाय आरो लोगोसेनो जोबथारनायाव बड'लेण्ड खौरां नायगिरि साफ्रोमबो बिथांमोननिसिम साबायखर बावनानै आंनि जि बुंनाय बेखौ आङो एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।